हे आफा बोराइ बाथौ, हे आफा बोराइ बाथौ, आंनि गोसोआव दिनै मानोबा गिनाय गिनाय मोनसोदों। मानोबा दिनै गोसोखौ दुब दुब सौखांनाय मोनदों। मा जादों आंबो मिथिस' हायाखै। जेखियानो जाया मानो आफा, नोङो जोंनि बिफा गुरु जानानै जोंनि न'खरखौ नाहरदो। जोंनि न'खराव रावनिबो गाज्रि नोजोरा दानांथों। हे आफा बोराइ बाथौ, आंनो आशीर्बाद हर आफा, आशीर्बाद हर। हेलिना, लिंसार, मा जादों सना? मानो गाबदों नोङो? जेबो जायाखै लिंसार, ओरैनोसो। ओरैनोबालाय मानोथो गाबबाय थाखो हेलेना? हेलेना, ना आंनाव फैनानै गोसोखौ गोजोननाय मोनाखै नामा नोङो? बिदि खोथा नङा लिंसार, बिदि खोथा नङा। आंथ' जोबोद खुसि, आं जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै आङो 5 बोसोरनि उनावहायबो आं नोंखौ लोगो मोनफिनना आं दिनै नोंजों फैफानो हादों नोंनि हिन्जाव जानो थाखाय। आरो आं बेवहाय गोजोननाय गैयालाबानो थायोब्ला बोरै जागोन लिंसार? आं जोबोद खुसि मोनदों, जोबोद खुसि। नाथाय लिंसार, मोनसे खोथा। नाथाय मा हेलेना? नाथाय लिंसार, आं आइखौसो सानगासिनो दङ। आंखौ जुदि बेवहाय फैदों होननानै मिथियोब्ला आइया आंखौ लांफैफिनखागोन लिंसार। आंखौ लांफैफिनखागोन, आंखौ दोननाय नंखाया बियो। आं थांनो गोसो गैया लिंसार, बेनिफ्राय नोंनि जिउनिफ्राय आं थांनो गोसो गैया। आं आइनि खोथाखौनो सानगासिनो दंमोन। बेखायनो आङो गाबगासिनो दङ जे आइया आंखौ लांफैफिनाबानो जाबाय। हेलिना, गिनो नाङा नोङो सना, आं दङ ना। आं थासान्दियाव नोङो मानो एसेबां गिदों? लिंसार, नोङो माखासे आइनि आखुफोरखौ मिथिया। बियो पुलिसनाव एफआइआर होखागोन आंखौ गोमानायनि थाखाय। आंखौ जुदि पुलिस लानानै लांफैफिनोब्ला आं मा जागोन लिंसार? आं नों नङाब्ला थांनानै थानो हानाय नङा लिंसार, हानाय नङा आङो। बेसेबा गोबाव जोङो लोगो मोनलायाखै, गोजान गोजान जाना थानानै। दिनै बेसेबा गोबावनि उनाव लोगो मोनफिनला। ज' जानायावबो जोंखौ जुदि गावस्रा होयोब्ला सोरबा, आं गोथाङैनो गोथै जाखागोन लिंसार। आं नोंनि थाखायनो आङो थांनानै दङ। जोंनि मोजां मोनलायनायनि समायखिराखौ लानानै आङो नोंखौ नेना थादों। दिनै आरो लोगो मोनसेयावबो जुदि जोंखौ सोरबा गावस्रा होयोब्ला आं थांनानै थानो हानाय नङा। आं थैगोन लिंसार, आं थैगोन। ओइ जाम्बि, बेबायदि खोथाखौ दारायखां नोङो। भुलावबो नोङो थैनायनि खोथाखौ दारायखां। नों थैयोब्ला आंबो थैगोन। नोंनि थाखायसो आंबो दिनै थांना दङ। नों नङाब्ला आंहा बे जिउआव रावबो गैया सना। बेखायनो नोङो थैनायनि बाथ्राखौ जेब्लाबो दारायखां। आं दुखु मोनो बिदि खोथा रायखाङोब्ला। लिंसार, आं गोसोखौ बिराद दुब दुब सौखांनाय मोनदों, बिराद गिनाय मोनदों आङो। आइया आंखौ लांफैसो मोनखादों आङो लिंसार। अन्नानै नोङो आंखौ बेनिफ्राय अबेबा गोजानाव लाना थांनो लिंसार, प्लिज। लाना थांनो नोङो आंखौ। र' हेलेना, आं बाजै आरो आदाजों रायज्लायगोन। नोङो दसे थाथ', आं फैगासिनो दङ। सार Yes? सार आंनि फिसाजोखौ अननानै बासायदो, आंनि फिसाजोखौ अननानै बासायदो। आंनि फिसाजोखौ सोरबा दुथां मानसिया खांनानै लांबाय। मा? औ सार, आंनि फिसाजोखौ सोरबा दुथां मानसिया आंनि न' सिंनिफ्रायनो थाला देखावनानै खांनानै लांबाय। अननानै बासायथारदो, आंनि फिसाजोखौ बासायथारदो।
नाथाय नोंथांनि फिसाजोखौ सोर लांथावथाव? बेखौथ' आङो मिथिला सार सोर लांखो नाथाय आंनि फिसाजोआ फैगौ रबिबारावनो हाबा दङमोन दा बेखौ सोरबा खालामनानै लांखो आं जेबो मिथियाखै अन्नानै नोंथांमोनहा माबा सुलुट लादो आंनि फिसाजोखौ बहा थांखो सोर खालामनानै लांखो बिमा नों सिरिथा नों जेबो मिथिया सार अन्नानै आंनि फिसाजोखौ थाबैनो नागिरथारदो फैगौ रबिबारावनो आंहा बेखौ बिलाइहरनांगौनि खोथा दङमोन नाथाय आंनि फिसाजोखौ सोरबा गाज्रि मानसिया खालामनानै लांबाय आं दा मा होननानै बुंहरबावनांगौ जावैसो जागोनखौ अन्नानै सार आंनि फिसाजोखौ थाबैनो नागिरनानै आंनिसिम गथायना होफैदो नाथाय बियो माबोरै जाथावथाव फैगौ रबिबारावनो जुदि बिनि हाबा मोनब्ला बिखौलाय सोर खावना लांनांगौ जाखो आच्छा नोंथांनि फिसाजोना सोरबाफोर मोजां मोननाय दङमोन नामा मोजां मोननायथ' बेबायदि गैयामोन खोमालै दङ सार आंनि फिसाजोना मोजां मोननाय दंखायो आरो बियो जायजों खारदों बियो सासे मोजां मानसिजोंनो खारदों आरो बिसोर सानैजों मोजां मोनलायखानायखा मा होनदों नोङो बिफा नोंबो मिथिखायो बे बाथ्राखौ अब्ला नोङो मानो आंनो खोन्थायाखै बिमा नोङो इसेबां हांखुर जाबाय थायो फिसाजोखौ हाबा हरनो फिसाजोनि खोथाखौबोथ' नोङो एसे खोनासंनांगोन ना दिनै फिसाजोआ मानि थाखाय खारदों नोंनि गाज्रि आखल नोंनि गाज्रि बेबहारनि थाखायनो खारदों मिथिबाय ओहो जानाय नङा बिफा आं मानिथारा जायजों सिखारा बियो आङो बेखौ लाबोफिनथारखागोन सार नोंनि एफआइआरखौ रेजिस्टार खालामदो माबार गोख्रैनो आरो आंजों थफादो नोङो नाय नोंथांजो नोंथांनि फिसाजोआ जुदि सोरबा हौवाजों मोजां मोनलायनानै खारदोंब्ला बा हिनजाव हौवाया जुदि सानैबो राजि दङब्ला बेवहाय जों जेबो खालामनो हानाय नङा जेखियानो जाया मानो सारा आंनि एफआइआरनि रेजिस्टारखौ माबार दानो खालामनांगौ आरो आंजों थफानांगौ नोंथांनि बुंनाय बायदियै जोङो एफआइआरनि रेजिस्टारखौ खालामो बिफा नोङो मिथिगौ ना आङो दिनै मानोबा गोसोखौ बिराद गाज्रि मोनदों मा जादोंथाय माबा जासि माबा खैफोद फैसि मोनगासिनो दङ बिफा जाफेरा दिनैलाय मानो बिदि जाखो नोंहा हराव सिमांफोर गाज्रि नुदों नामा गामाखालिथ' नोङो बेफोरबायदि जाफेरनायखौनो खोन्थाफेराखै दिनैलाय मा मैया बिदि जाखो नोङो बिमा जानो बिफा मानो बिदि मोनदोंथाय सिगाङावथ' आङो बेफोरबायदि गोसोखौ एसेबो गाज्रि मोनफेराखैमोन दहाय फुङावबो आङो मामिनो गाइखेर फुदुंनायाव बोरैबा आखाया नांनानै गाइखेरानो गोग्लैजोबना होदो उनावहाय आङो आब' सानसेखौसो बै आयंमोननाव लायहोफिनबाय आङो फवासे ओमफ्राय बेनि उनावबो बाथरुमाव दुगैनो थांनाया बिफा गादलिना एकदम खुग्लुबथारसिमोन आङो बोरैबा थागथिग हमहरनो हानायखायसो आङो दैफोर दंमोनदां बिमा फ्ल'टाव गैया बिफा दै गैयामोन आङो दिनै फुंनिफ्रायनो माबा माबि जागासिनो दङ माबा ससपेन गोग्लैलाय माबा गादलिनलाय माबा अबावबा नांथालाय बेफोरबायदि जागासिनो दङ निस्सय बिफा दिनै जोंनि न'आव माबा मोनसे घटना जाखागोन बिमा मानोथो नोङो दिनै बेफोरबायदि जाखो बिफा आङो सानदों मा हेलिना आरो लिंसारखौ लेंहरनानै बिसोरो माबोरै बेफोरबायदि जाखो एसे सावरायलायनोसै नामा मैयाथ' लिंसारा माबा मोनसे खोथा खोन्थानो होननानै बुंदोंमोन बेबा मा खोथा मानसिखौ नायनानै आङो एसे मुसुंसुंसो नुदों आङो बेबा मा जाहोन दङ लेंहरनायनोसै नामा बिफा औ बिमा लेंहरनानै मोजां गाज्रि सोंनोसै बेबा मा जाहोन दङ लाबोफानायनि जाहोनाबा मा हिनजावनि न'खरावबा दाबो मिथिदोंना मिथियाखै मिथियाबाथ' गोबां जारला जागोन एसे सोंख्लुनोसै र' लेंहरनि आङो हनै गावनो फैखाबाय माथो आदा आरो बाजै आङो नोंसोरनो मोनसे खोथा खोन्थानो नागिरदोंमोन लिंसार नोङो फैबाय मोजाङानो जाबाय दे नोंखौ जोङो लिंहरसो नागिरदोंमोन मोजां गाज्रि खोथा रायलायनो मा खोथा आगै दे खोन्थानाय आदा आरो बाजै बिदिब्ला खोनासं मा लिंसार बियो बिनिसो फिसाजो
औ बाजै हेलेनाया बिक्रमनि फिसाजोसो। बिमा बेखौ आं मा खोनाखो? मा होनखो बियो? लिंसार नोंथ' मिथिखायोना बिनि बिफाया गोदोहाय जोंजों मा खालामदों? बाजै जानो हागौ हेलेना बिफाया जोंनि बै दिननि समावहाय सासे गाज्रि मानसिमोन, नाथाय दा बियो बहुद सोलायबाय बाजै। हेलेना बिफाया बहुद सोलायबाय, नाथाय बिनि बिमानि आखुआ दासिमबो सोलायाखै। बियो सासे सेल्फिश मानसि, गावनिखौल' सानो बियो, मालायनिखौ सानग्रा मानसि नङा। गावनि खोथाखौल' सानो बियो, मालायनि खोथाखौ इसेबो साना। नोङो मिथिगौ ना लिंसार, बै समावहाय जेब्ला नोंनि नोमबाजैया सिरियास कन्डिसनाव दंमोन अब्ला बिनि बिफाया आंजों माबायदि बिहेभियार खालामदोंमोन, आंखौ माबायदि बुंदोंमोन, माबायदि बियो आंखौ अफिसनिफ्राय होखारहरदोंमोन, गोसोआव दंना गैया नोंहा? बै समावहाय आङो आंनि हिन्जावनि देहा गाज्रिनि समावहाय सानसेनि थाखाय सुटि बिदोंमोन। आङो सानसेनि सुटिखौनो बियो होनो हायाखैमोन। बै समावनो आंखौ सानसेनि सुटि बिनायावनो आंखौ अफिसनिफ्राय बायदि मैया रोखोमनि नानानथा खोथा बुंनानै आंखौ होखारहरदोंमोन। आरो नोङो दा बिनि फिसाजोखौसो मोनबाय। फिफा सिरि थादो दे, जेबो अरजाला। फैबाय जेब्ला लाबोबाय जेब्ला बेफोरखौ जेबो दासानसै। दा बेवहाय बिसिनि मा दाय दङ? बिसिनिथ' जेबो दाय गैयाना। गोदोनि समावहाय बिनि बिफायासो नोंखौ गाज्रि रोखोमै सोंखारिदोंमोन। दा बिसोर गथ' सानैनियावथ' जेबो दाय गैया, बिसोरो मोजांसो मोनलायदों, जेबो दाय खामानि मावाखै। नाथाय बाथ्राया बेसो साननो गोनांदि हेलेनाया जुदि हाबा जानोसैबा बिनि न'खराबा मा खालामगोन दाबा? फिफा नोङो जेबो दा सानसै बेफोरखौ। औ आदा जोङो मोजांसो मोनलायदों, रावनिबो जेबो गाज्रि खामानि मावाखै। नाथाय बेवहायथ' हेलेनानो जेबो दाय गैयाना आदा। आदा आरो बाजै नोंसोरनि खोथाखौ लानानै आङो 5 बोसोर हेलेनाजों रायलायालाबानो थादों। 5 बोसोर आङो बेजों लोगो हमालाबानो थादों। बेखौ आङो फनबो खालामाखै, मेसेजबो खालामाखै, जेबो खालामाखै आङो। नाथाय जोंनि मोजां मोनलायनाया सैथोमोन। बियो आंखौ दिनैसिमबो नेना दङमोन। बाजै आरो आदा आंखौ आंनि थाखाय, आंखौ थार गोसोजों मोजां मोननायनि थाखाय बियो दिनैसिम आंनि थाखाय दङ। आरो आं बेखौ माबोरै नागारनो आदा? आंबो नागारनो हानाय नङा। आंनि थाखाय बियो इसेबां हौवा नायफैदोंब्लाबो जाहराखै जाहैदों आंनि थाखायनो। अब्ला आङो बेखौ माबोरै गारनो आदा? फिफा नोङो न'खरनि गेदेर जानानै गथ'फोरनि एसे साननायखौबो बुजिदो। दे आङो नोंसिनि मोजां मोनलायनायखौ बुजिबाय, नाथाय आङो बिनि बिफाखौ मालाबाबो निमाहा होनो हानाय नङा। दे जेबो नंला आगै, बेफोरखौ जेबो दा सानसै। नाथाय बिनि बिमा बिफाया जुदि पुलिस थानायाव थांना जुदि एफआइआर होयोब्ला नोंसोरथ' दाबो बिनि बिमा बिफानो खोन्थाहराखै। बाजै हेलेनाया बुंदों बिनि बिमाया जोबोद गाज्रि आरो जोबोद अख्रा होननानै। बियो जुदि आंनाव बा जोंनाव फैदों होननानै मिथियोब्ला बियो लांफैफिनगोन होननानै बुंदों। बियो फुंनिफ्रायनो बे खोथाखौनो साननानै गाबगासिनो दङमोन आदा आरो बाजै। जुदि बिनि बिमा बिफाया जोंनाव फैदों होननानै मिथियोब्ला बियो लांफैखाथारगोन होननानै बुंदों। आरो लांफिनोब्लाबो बियो थांनानै थानाय नङा होननानै बुंदो। मा? औ बाजै बियो थैगोन। बिदिब्ला लिंसार बाथ्रायाथ' एसे बोरैबासो जाबाय। आरो बिसिनि बिमा बिफायाबोथ' नागिरबोखागोनखा। जुदि हिन्जावाबो थांनो गोसो गैथाराब्ला नोंसोर मोनसे खामानि मावदो लिंसार। मा बाजै मा खामानि मावगोन? नोंसोरो दानो न'नि गारिखौ लानानै शिलंआव थांथ'दो थां। आंनि लोगो फंबाय सिनाखिदों बिदिनो सासे खालामनाया बेवहाय। मोजां जासिगोन नोङो थां। बिसिनावनो साननैसो थाहैथ'दो थां। बाखिखौ जोङो उनावहाय सामलायसिगोन। जेब्ला खोथा बाथ्राया सिरि जागोन अब्ला जोङो नोंसोरखौ लिंहरनानै मन्दिरावनो हाबा होनोसै। थां आगै थां। आगै बारा गोबाव दा खालामसै नोंसोरो, दानो ओंखारलांदो थां। जुदि बिसिनि बिमा बिफाया दानो बोरैबा सौग्रा फैयोब्ला खोथाया आरो बेलेग जाबावगोन। माबा गोख्रै दानो बिसोर फैयैनि सिगां ओंखारलांदो थां। जागोन बाजै जों ओंखारलांनोसै बिदिब्ला। नाथाय बाजै आइखौ जेबो दा सानसै, आइखौ जों सामलायगोन। नोङो ओंखारलांदोल' माबार। दे बिदिब्ला बाजै।